खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 22 अक्ट'बर 2020 समबार फैदो दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय दिल्लीनि ल'डि कल'नि पुलिस थानायाव सासे गारि सिखावआ पुलिस कास्टडियाव पुलिसनि आखाइजों बुजानानै थैनांगौ जाबाय आरो आखाइ होग्रा जायबा पुलिस अफिसार ASI अफिसार बै अफिसारखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। लोगोसे NBCCनि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै 3 बोसोरनि थाखाय 2020 आरो 23 बोसोरनि गोदान मावफुं आयदाखौ दाफुंबाय। NBCC माने नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिल माने बिथांमोना मोनसे ख्रिस्टाननि आफाद। बिथांमोना गावसोरनि गोजाम मावफुंखौ सिफायनानै गोदान लुफिननाय जासिगोन। गुबुन फारसेथिं चाइना हादोरा इन्डियानि हाखौ सेनो नागिरनायनि थाखाय भारतआ गोब्राब फिननाया बीजिंखौ दुलबल खालामदों होननानै RSSनि चिफ जायबा महन भागवत बिथाङा बुंदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय BJPनि नेशनेल प्रेसिडेन्ट जायबा JP नाड्डा बिथाङा कंग्रेसनि लिडार जायबा राहुल गान्धी बिथांखौ आर्टिकेल 370 खौ जम्मु एन्ड काश्मीराव बोखारनाया अयनाय जादों होननानै बुंनायनि थाखाय सोंखारि जादों। माने जायबा राहुल गान्धी बिथाङा आर्टिकेल 370 खौ बोखारजानो लुगैयाखैमोन। दा बेनि जाहोनावनो BJPनि नेशनेल प्रेसिडेन्ट JP नाड्डाजों सोंखारि जादों। लोगोसे NCBआ सुशांत सिंह राजपुतनि ड्राग्सनि केसजों लोब्बा थानाय 24 जन दुथांफोरखौ पुनेनि दापटि ओनसोलनिफ्राय एरेस्ट खालामनो हादों आरो दा बिसोरखौ कास्टडियाव लांनाय जाबाय माखासे सोंथि सोंनो थाखाय। गुबुन खौराङा जाबाय त्रिपुरा रायजोनि दुर्गा फुजा मण्डपनि सासे पुजारिया थांनाय सुनिबारखालिनि मोनायाव मण्डपनिफ्राय बा फुजा मण्डपनिफ्राय न'आव साइकेलजों थांबाय थानाय समावनो लामायाव एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमानांबाय। पुजारिनि मुंखौ जीवन चक्रवर्ती होननानै मिथिनाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मेघालयानि BJPनि MLA सनबर सुलाया आसामनि मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव काछार BJP इयुथ मर्चानि प्रेसिडेन्ट अमिताभ चक्रवर्तीया KUCनि प्रेसिडेन्टनि फारसे बेरेखायै होनाय FIRखौ बोखारफिननो थाखाय आर'ज गाबहरदों। लोगोसे TV एक्टर एबा TV सिरियेलाव खामानि मावग्रा एक्ट्रेस प्रीतिका चौहानआ ड्राग्स बायनायनि थाखाय बा ड्राग्स बायनायनि दायाव NCBजों एरेस्ट खालामजादों। मानसिया नैबेनोमोन बिथाङा 99 ग्रामनि गान्जा बायदोंमोन। दा बेनि दायावनो बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो कास्टडियाव लानानै थांबाय होननानै रिपर्टआव मोननाय जादों। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो WhatsAppआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो शेयार खालाम। बाय बाय।